नरक नुखना बेला तंगथमनि तिनि 1 तारिख 5 तारिख भोट तिनि माने कातारे बरक CPM ताखुक मथा ताखुक जतन याकरि फाइतो 9 फैमिली नि 30 भोटार ताबुक बर्तमान याकै फाइतो खना 42 नम्बर भोट 23 नि दनपुर नि 42 नम्बर भोट नरक नि बिसिंति मदिया नरक बिसिंति आं सानना ओरो मथा CPM विभिन्न दल याकरि तिनि जोंबाय दले दले फाइतो ते नारिक माया सिनि तिप्रा सरक बुजिखा सिनि तिप्रा सरक बुजिखा जोंनो थकमां जोंनो 35 बছর थकक ओ विधानसभा मानिक सरकार ते जों थकक जोंलिया ओ CPM नो गाय आबाइन मगन तिनि जत्तो तिनि मिलिओ जिरु खायनाय जों CPM नो बेला हामबाय आगामी दिनाव सुनु नासिक तंग दिनरक भोट 5 तारिख रेजाल्ट 8 तारिख 10,000 नि बिसि माने जों लिड खाय दङ अल दनपुर आबाइन मगन नं बिसिंति साना नायो ताबो जारा तिप्रा माथन ताखुक सं ते CPM नि ताखुक सं जारा फायनाय इंगाय जरा दंगो फादे जों उन्नयननि दारानो तै जों सामिल लांनाय जोंनि दनपुर नो तेबो उन्नति खायनाय चिनि तिप्रा सरं तेबो आगो गइलांनाय हामबाय।